हेल' गुड मर्निं बयखौबो खुलुमबाय आंनि गोजोन फुंबिलि हामलायनायाव आं दा नै सामगाथिं बेरायलायदों दै नायनो दै बाना जाहांबाय नै बेखौ नायनो थांनो नागिरदों थौदो बिदिब्ला तुमना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ साबानांसिगौमोनलै दासो साबानांसिगौमोन लोमहांबाय नै बाना जाहांबाय बाना गायसिमोन नै सोर ए नांदोंलै बे नोंसिना एसे नायदोंलै एसे नांबायदां खाथियाव थांनि र' गोरलै गोरलै सालांसेना ना थुरिल' फिथिख्रि माखौ मानै नामिया थुरिसो थुरि ना थुरि नै गिदिर नै सामखानि दावखोनाय बे दंबावो नायबावगोन बेखौ नायदों ओमफ्राय मिथिदो दे नायबावदो दे गैया ना बहाय गैयालै बा नाङा बहाय बारा नैबे गैया ना सिन बोरायरायखाय नाङासै नायानो गैया गैबायलै नैबे जना बेसेबां क्लासाव फरायो दे हायो दं क्लास 9 आव फरायगासिनो जना बसुमतारी फैनाय बे सामुखानिफ्राय दावखोबोनाय बे सामुखानिफ्राय फैबाय बे ओरैनो फैबाय सामुखानिफ्राय फैनानै ओरै नांफैयो हाब गोथांबाव खम गिथावथाव मोनलै बेखौ बेबो नायखांबाय नै दा हामसिनगासिनो आं दा न' फारसे जना जाहांदों लेट्स गो ना नायदोंमोन देन्जार मोजां मोजां नाया फाग्लांसै थिखोनो हाला हानो जनाया नाखौ थिखोनो हाला ना गिदिरसो जागोन ना नांबावगोन दाहाय ना अखा हानाय बोथोर ना नाया जि मोजां मोजां दावखोयो फाग्लासो गिदिर गिदिर दैया बाना जाहांबाय जोंथिंजाय हाबखांबाय सामुखानिफ्राय नै एवनो नागिरबाय गलानोसो एबारावहाय बोखावदोलाय सालाफोर गायजासिगोनथ' ना ट्रेक्टर होनोसै गायनोसै खोथियाथिलि गायजासिगोन जि मोजां मोजां नुग्राबो दंलाय बिसिनाबो औ भाग मोनैल' ना फानैजोबसैसो ना बोलो बोथिया थुरि ना नायनो सिखारदां आयु आदा खिजासिगोन
बारा जाबाय दाउआ सिथाबो दे दाउआ माबायदि बिबायसो दाउआ जाबायलै बे मोननै जादा खि जाबाय नामा बाजै aslang udah katong ya udah harus sebar di belakang मोनथामजों 3 फवा Kuah. 3 फवा जाबाय 3 फवा हा जाबोगोन मोजांथारलै नै थाखा दंबा लांफैदो बरिया ना थुरि ना थेंगोना जों 그럼 우리 가격이 진짜 밥을 드실래? नै